Sabi ko nga ro. Kudag mo. Oy, bago. Dua. बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि आखाइजों थैनो नागिरनाय दा नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ आरो आं सासे लाइमोननि क्लिप होनो सानदों बे भिडिअखौ आं अलरेडि होखाबायमोन अब्लाबो नोंथांमोना बुजि मोनाखैमोन दा मोननैसो गोरोन्थि जोंहा सिस्टारमोननि बे गोरोन्थियानो जाहैबाय गुबुननि आखायाव गावनो गावनि लाइफखौ हेंगारना होनाय आरोना माने गुबुननि आखाइजों बुथार जाजानो नागिरनाय दा नोंथांमोना मिथिखादो ससियेल मिडियायाव नुखाबाय थायो जोंहा बर' लाइमोनफोरा आं भिडिअखौ स्टार्ट खालामखानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायबासो बुजि मोनगोन हरावनो भिडिअ लाना फैनाय जालायबाय आङो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बे भिडिअखौ सिख्लाफोराबो एसे नायनो गोनांथि माने एसे मटिभेसन मोनगोन आरोना भिडिअखौ नायोबा आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना दा नोंथांमोना फिन खेब नोंथांमोननिसिम बरायहरलायबाय दा जाहैबाय भिडिअ लोगोफोर आङो मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों बे कन्टेन्टआनो जाहैबाय जोंनि बर' सिख्लाफोरनि 100%नि भितराव 99.19 दा बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि बर' सिख्लाफोरनि मोननैसो गोरोन्थि 100%नि भितराव 90%आनो गोरोन्थि जोंनि बर' सिख्लाफोरनि मानो होनोबा नोंथांमोना बुजिखायो दा रादाबफोरनि गेजेरजोंबो जों नुखाबाय दोङो माने गावनि गार्लफ्रेन्डखौ बुथारनो नागिरनाय गावनि वाइफखौ बुथारनो नागिरनाय बे जाथाया मानो जाबाय थायो जोंनि बर' हारिनि गेजेराव माने बर' हारिजोंबा माने बुथारलायनाया बेफोरबायदि खोनाफेरा जोङो मानो होनोबा बै बर' सिख्लाया जाय सेंग्राखौ माने जाय मुस्लिमजों एबा आसामिस सेंग्राजों थाङो बेफोरबायदि सिख्लाखौसो जोङो जाथाय जानाय खोनायो सोरखौबा बुथारनाय सोरखौबा जुलि खालामनानै हेंगारहरनाय न'आव माने मोजांबो रायजो जाया आरोना माने गुबुन हारिजों जुलि जाबाबो माने फेमिलिखौ मोजां नुयोबा जोंनि बर' हारिफ्राबो एबा गावनि बिमा बिफाफोराबो मोजां मोनगोन माने आंनि फिसाजोआ ओरैबायदि गुबुन हारिजों जुलि जादोंबाबो मोजां संसार जागासिनो बेफोरबायदि बुंनो हानाय बायदिबो गोहो गैया दा जोंनि बर' बिमाफोरनि आखायाव मानो होनोबा माने गुबुन हारिजों जुलि जागोन गुबुन हारिया माने साननैसोनि थाखायल' सेंग्रा सिख्लायाव मोजां मोनफ्लागोन बेनिफ्राय जुलि जायोबा बा गथ' जायोबा फेमिलि मोनसे जायोबा माने होखारहरनायखौ जों नुनो मोनो आरोना बांगालल' नङा आसामिसल' नङा गुबुन कान्ट्रिनि मानसिफोराबो बेबायदि खालामो जोंनि बर' हारिखौ माने जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा बुजिया नालाय माने बर' हारिजों थाङालासिनो गुबुन हारिजों थांनानै बै हाबा जाखांना होखारहरजानाय उनावसो पस्थायो बेनिफ्राय मा खालामो जोंनि बर' हारिफोरखौसो बेकारबाबो सादा जानाय जौ लोंनायबाबो लानानै जुलि जाफायसोयो आरोना जोबोद गोरोन्थि बर' सिख्लाफोर नोंथांमोना साननानै नाय आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों बे बाथ्राखौ गाज्रि मोनाबा बुंना होनोसै आङो सानसे समाव जोङो बुङोमोन मा बाथ्रा बुङोमोन मोनथिबायना सासे सिख्लाखौ सोंदोंमोन आङो माने बर' सिख्लाफोरा जोंनि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों मानो जुलि जायो होनना बुंबा बे सिख्लाया मा बुंदों मिथिबायना सबबो बेबायदि नङालै ब्रादार खायफा खायफा मोजांबो थायो होनना बुंदों आरोना जेब्ला जाथाय जागोन अब्ला बे बाथ्राया मानो नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारा जे गासिबो मोजां जोंखौ बेफोरबायदि आलाय सिलाय खालामा होननानै जेब्ला होखारजागोन जेब्ला बुथारजागोन अब्ला मानो बेफोर बाथ्राया ओंखारा बै होखार जाजानायनि उनावसो नोंथांमोना बेफोर बाथ्राया जि ओंखारो दा बेखौ सानना नायनांगौ सिस्टारमोन नोंथांमोना जे गुबुन हारिनि अननाया मोजां गुबुन हारिनि अननाया बेफोरबायदि थायो होननानै साननो नाङा सिस्टारमोना बेनो गोरोन्थि जे जोंनि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों जुलि जानाया दा खोनानो मोन्दों रादाबावबो मोनसे निउस चेनेलावबो मोनसे खोनानो मोन्दों जोङो माने गावनि एक्स गार्लफ्रेन्डखौ बुथारनो नागिरदोंमोन होननाय बेल' नङा जों गोबां रादाबनि गेजेरजों सिगांनिफ्रायनो नुखानाय मानो होनोबा गुबुन हारिया बर' सिख्लाफोरखौ लानानै होखारनाय बुथारनाय जोङो गासैबो खोनागासिनो थायो दा बेनिखायनो गोबां सेफ थानांगोन गावनि बिमा बिफानि बाथ्राखौ एसे मानिना थानांगोन जे बेफोरबायदि खामानियाव थांनाङा होननानै आङो बेखौनो लाना फैनाय जादोंमोन नोंथांमोना गाज्रि मोनाबा कमेन्ट खालामहरदो आरोना आंनि बुंनाया रं जादों ना राइट जादों दा आं सासे सिस्टारनि क्लिप होगोन सानदोंमोन मिया होदोंमोन आङो गासैबो बुजियाखै जानांगौ
गुबुन हारिखौ लाबा सिख्लाया माबायदि खास्ति मोनो नायबानो जाबाय। ओरैबायदि बुदों आं, बुनाय भिडिअखौ होआखिसै माने, मानो होनोबा जोंहा इउटुबनि रुल्सआ एसे बेलेग जायो नालाय, आरो बुनायफोरखौ नायनोनो हाखाया आरोना आं माने, ओरैबायदि सोबादों, खानाय साबदों, मा बुंबावनो। दा बर'फोरनियाबो मोननैसो गोरोन्थि थायो। बर'जों बर' दोनखारलायबा ओरैबायदि बुयो, गुबुन हारिजों दोनखारलायबा जेबोखौनो खालामनो हाया। मानो बर' हारिजों हारि जुलि जायोबा मानो बुनायखौ नुयो, आरो गुबुन हारिजों जुलि जायोबा मानो अननानै दोनो, मानो बुनो हायाखै गुबुन हारिया लाना खारनायखौ। थिग बेबायदि बाथ्रा जायो आरोना। खायसे सिख्लाफोरा गावनि लाइफखौ कन्ट्रल खालामनो हायाबा बेफोरबायदि खास्ति मोननो गोनां जायो, एबा बेफोरबायदि माबा मोनसे उसुबिदा गावनो जेननो गोनां जायो। मानो होनोबा जोंनि बर' लाइमोनफोराबो गोबां बेफोरबायदि जागासिनो, माने लोंनाय जानाय आरो गुबुन हौवाफोरजों सेंग्राफोरजों खारसननाय माबानाय। दा नोंथांमोना मिथिखायो, गोबाङानो बेफोरबायदि जानानै पस्थायनो गोनां जादों। जुलिखौ जागोन जानानै होखारहरजानाय, माबा बेफोरबायदि जानाय गोबां नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। दा आङो नैबे भिडिअनि गेजेरजों जेबो फोरमायना होला। जोंनि लाइमोनफोराबो बेफोरबायदि भिडिअखौ नायो, बेनिखायनो माने नायनानै एसे बुजिथों। गुबुन हारिनि सेंग्राफोरा, गुबुन हारिनि हौवाफोरा माबायदि खास्ति खालामो, गुबुन बर' सेंग्राफोरखौ नेवसिनानै माने थांबा गावनि लाइफखौ माबायदि माबानांगौ, दानांगौ, नोंथांमोना मिथिखायो। दा बेनो आरोना, भिडिअनि गेजेरजों आं मोखांखौ ब्लार खालामना होनाय जाबाय। गोबां सिख्लाफोराबो पस्थायगासिनो माने गुबुन हारिखौ लानानै। दा गासैबो मिथिया आरो गासैबो बिदि नङा होनोमोन बर' सिख्लाफोरा, नाथाय जोङो सानफ्रोमबो बेफोरबायदि निउसाव गुबुन सिख्लाफोरखौ बेफोरबायदिनो बुजानाय माबानाय नुबोगासिनो। दा बर'जों जायोबा बेफोरबायदि एसेबां खास्थिया जाया। गुबुन हारिफोरा माने अननाय गैयैफोरबायदि मोसा मोखौफोरबायदि बुलाबायो। दा नोंथांमोना मिथिखायो, आरो रायजोफोराबो मिथिखायो नालाय, रायजोफोराबो बुगोन गुबुन हारिजों जुलि जानो बादा होयो। दा अब्लाबो सिख्लाफोरा थाङोबालाय मा खालामबावनो आरोना। सिख्लाफोरनिल' बाथ्रा नङा, आजिखालि आदै मादै जुलि जानाय गथ' गोनांखाफोरानो माने थांनानै जुलि जागासिनो आरोना, गुबुन कान्ट्रिफोरजों एबा गुबुन जाथिफोरजों जुलि जानाय नुबोगासिनो। दा बेखौ एसे खम खालामबा मोजां जागोन। मानो होनोबा बर' समाजाव गोबां लासिं सिं जाबोगासिनो, माने गुबुन हारिखौ लानानै बर' हारिखौ मुगैनाय बायदि रिल्स बानायनानै फट' हेंगारनानै माने बर' हारिखौ टाइटेलाव लिरना हरो जे बर' हारिफोरा जाम्बा जाम्बि, जौ लोङो, सिगारेट सोबो, बेनिखायनो जों गुबुन हारिजों फैबाय, गुबुन हारिया अननो रोंगौ आरो बर' हारिनाव थाखा फैसा गैया होननानै गोबां मुगैयो आरोना बर' सिख्लाफोरा। फेसबुकनि गेजेरजों, इन्सटाग्रामनि गेजेरजों बेफोरबायदि पस्ट होनानै माने लिरना हरो, बर'फोरा धोनि गैया, बर'फोरा गासिबो दुखिया, रां खामायनो रोङा, आरो गावनि हिन्जावफोरखौ गोजोनै जाहोनो रोङा होननानै माने गोबां बेफोरबायदिनो फेसबुकनि गेजेरजों लिरना हरो। नाथाय बर'फोरा थाखा फैसा गैया जाना मा जानो, बर'फोरबायदि अननाय रावबो होनो रोङा आरोना। दा गुबुन हारिया जिबायदि देखायदों, जायबा होखारहरजादों, बुजादों, बेफोरबायदि हिन्जाव माहारिनियाव सोंनानै नाय सोरबाफोर, बर' हारियानो साबसिन ना गुबुन हारियानो साबसिन होननानै। दे होमबा नोंथांमोननि सेराव आङो बेखौनो लाना फैदोंमोन। आरो मा बुंबावनो, आङो भिडिअनि गेजेराव गोबां बुंबाय थायो, आरो हर जाबायबो नालाय, नङाबा आङो मोननैसो बाथ्रा सावरायबावगौमोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। दा नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय, आङो भिडिअखौ दोनमारनोसै। बाय बाय।